unboxing. Ye, mendang sini. Yang serang main siarna. Serang dekai jumsui. Kimsi lagi? Ma busi guna logoफोर. Naide, बयबो नायनो लुबैखादों ना? मोजां देखायब्रा. हयथ' हमदां हाबाय खोना सोरबा हमदां हाबाबो जेबो नङा. बिराद मोजां बुस्थु लोगोफोर. लोगोफोर unboxing. ये नै लोगोफोर. मा बुस्थु बियो? नै गेस अरदाब बेबो टाइल्स बियो आरोना लोगोफोर. मोनदांथिया लासैबाबो मावखायो खामानिखौ. न'खर डेभेलप खालामनाय होनदों जेखौ नङा होमबा? मोनसे सिमांखौ फिसाबाबो लासैनो साक्सेस खालामलांगोन. गाज्रि जाबाय बिदि सानदों आरोना. ओमफ्राय माबायदि नुदों लोगोफोर? गेस अरदाब आङो रिजनखौ खोन्थायाखै मानो गेस बायाखै होनोब्ला जोंहा माने बनानो आंखाल गैयै दङ. ओरैबायदि बन दङ ओंखायनो आङो गेसनि प्लेनिंखौ लाथ'वाखैमोन. ओमफ्राय थाङै दा माने बिमाखौ खस्थ' मावनायखौ अभारद्राय मोनबाय. आंबो न'आव थाबाय थानाय जाया. ओंखायनो माने आरो अरदाबाव संनाय माने मा बनखौबो एसेबाबो नों बुथुमनांबाय, रेडि खालामनांबाय, अरदाबाव संनांबाय. आरो दा गरम बोथोर फैबाय आरो देहायाबोथ' बारा जाबांला. ओंखायनो माने इखौ माने मा खालामनो सानखो इखौ बायना होनोसै बिदि सानबाय आरो. बनाबो एसे जोबहांखाबाय नालाय माने दा स्र' जाबाय. बारिया एसेबां बन गैखाला. दंबावो दंनाया थेवबाबो गोजां बोथोरनि थाखाय दोननोसै आरो. ओमफ्राय बेखौ जगायना होनोसै आरो. गथिखे नायलांदो नोंथाङा. थाव बैसनावथाय लगायदो. नायनोसै. थेंक इउ फ्लिपकार्ट. एबार लागायनोसै. सारायखौ लाबाय. माथो गावब्रालायनाय गेस सिलिन्डारानो दोस. माला जुगनिलै? खोनायो. अमा माथो प्रा होनलायोलै? बिदिनो होनो? ओंखाम गोदान. जागायनायसै लोगोफोर. हेस गुरुदे. लाइटाराबो नै बे लाइटार लोगोफोर निउ स्टार्ट. आरो बेयो जोंहा न'खरनि गोदान लोगो. सोर जागायग्रोनोसै ना? माथो गैयालाय? ओरैयो लोगोफोर जागायनोसै एबार. एफा गोसा होदों? जोंनायखौ नुवाखै आरो ना? नुयो बे सान्दुं गोसायाव. बेयावबो जोंबाय. सोर जोङाखै इयाव? होनोसै थावखौ. साराय दुंखाबाय. सेम होनसै दै लोगोफोर होनसै दै. हे प्रभु बिदिनो मोजां जोंबाय था दे. जोंहा न'खरखौ बेबायदिनो आलो गोजोनै फोजोंनानै लाखिबाय था. थावा दुङाखैमोन.
भाजाखौ देखायदो मा भाजा भाजायानो जाहैबाय बुट आलु ओमफ्राय मा इयो फान्थाव बुट आलु फान्थाव बेनोमोन लोगोफोर नोंथांमोननिसिम नोंथांमोननि खावलायनायखौ मावनानै दिन्थिफुंनाया आंनि हाबाफारिया दिनैयो थारैनो फाइनालि साक्सेसफुल जाबाय आंनि सिमाङा आरो बेफोरो नोंथांमोननिबो सिमांमोन मानो होनबा नोंथांमोना आगोलफ्रोमबो मोन्दांथिनि मोजांखौ लुबैग्रा नङा होमबा बेनिखायनो नोंथांमोननिसिम बेखिनिखौ देखायबाय आरो आंनि आइखौ जिबायदि नोंथांमोना अनो हयथ' आंनिख्रुइ बांसिन नोंथांमोना बांसिन अनो आरोना ओमफ्राय आंना खामानिया बांसिनानो जोबफ्रामबायानो आरो मोनसे फिसा खामानि दंबावो बेखौबो आं उनाव सारप्राइज नोंथांमोननो खोन्थागोन दे होमबा लोगोफोर नेक्स्ट भिडिअखौ नेनानै थाद'दो दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै गोजोन्थों